खुलुमबाय। स्टुडियोआव दं आं किलिकां ब्रह्म। गोदान बोसोरनि समाव मोनसे गोजोनथाव खौरां। गोदान बोसोराव सरकारा रायजोआव 1 कौटि सरकारि न' होनो थियारि। रायजोनि साफ्रोमबो सुबुंफ्रा सरकारि न' मोनगोन। नंगौ, गोदान बोसोरनि समाव लाख लाख सुबुंफ्रा सरकारि न' मोननो थांगासिनो दं। पिएमएवाइ 2.0 नि सिङाव नोंथाङा गोदान नेमजों सरकारि न' मोननो थांगासिनो। थारैनो गोदान बोसोरा लाख लाख सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां लाना फैदों। मख'नो गोनांदि, सरकारा गोदान बोसोराव 1 कौटि सरकारि न' होनो साखाफारा आरो सरकारा पिएमएवाइ 2.0 नि जोबथा समखौ 5 बोसोरसिम बारायबाय। नोंथाङा बेबारनिफ्राय हानि न'आव थानो गोनां जानाय नंला। मिरु सरकारा क्रेडिट लिंक साबसिडि हगारबाय। बे सरकारि न'खौ बोसोराव 3 लाख रांनि खम खामायग्राफ्रा मोननो हागोन। लोगोसे पाक्का न'फोरनि थाखाय गंसे न'खरनो 1,30,000, 2,50,000 रां होनाय जागोन। बेनि थाखाय मिरु सरकारा 10 लाख कौटि रां थिसनदों। मख'नो गोनांदि, खालि गामियारि ओनसोलनि सुबुंफ्राल' नङा, नोगोरारि सुबुंफ्राबो बे पाक्कानि न'खौ मोननो हागोन। बे सरकारि न'खौ थामथि आथोन एसटि, एससि आरो माइनरिटि सुबुंफ्राबो मोननो हागोन। नोंथाङा pmaymis.gov.in वेबसाइटआव थांनानै क्लिक खालामहैनो नांगोन। बे सरकारि न'नि थाखाय आर'ज गाबगिरिफोरनाव आधार कार्ड थानो नांगोन आरो इनकाम फोरमानलाइखौ बेंक एकाउन्ट आरो आधार कार्डजों लिंक खालामनो नांगोन। बेनि अनगायैबो नोगोरारि सुबुंफ्रा पिएमएवाइ इउनि मावख'आरि वेबसाइटआव थांनानै pmayurban.gov.in आव क्लिक खालामनांगोन। खुलुमबाय। स्टुडियोआव दं आं किलिकां ब्रह्म। गोदान बोसोरनि समाव मोनसे गोजोनथाव खौरां। गोदान बोसोराव सरकारा रायजोआव 1 कौटि सरकारि न' होनो थियारि। रायजोनि साफ्रोमबो सुबुंफ्रा सरकारि न' मोनगोन। नंगौ, गोदान बोसोरनि समाव लाख लाख सुबुंफ्रा सरकारि न' मोननो थांगासिनो दं। पिएमएवाइ 2.0 नि सिङाव नोंथाङा गोदान नेमजों सरकारि न' मोननो थांगासिनो। थारैनो गोदान बोसोरा लाख लाख सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां लाना फैदों। मख'नो गोनांदि, सरकारा गोदान बोसोराव 1 कौटि सरकारि न' होनो साखाफारा आरो सरकारा पिएमएवाइ 2.0 नि जोबथा समखौ 5 बोसोरसिम बारायबाय। नोंथाङा बेबारनिफ्राय हानि न'आव थानो गोनां जानाय नंला। मिरु सरकारा क्रेडिट लिंक साबसिडि हगारबाय। बे सरकारि न'खौ बोसोराव 3 लाख रांनि खम खामायग्राफ्रा मोननो हागोन। लोगोसे पाक्का न'फोरनि थाखाय गंसे न'खरनो 1,30,000, 2,50,000 रां होनाय जागोन। बेनि थाखाय मिरु सरकारा 10 लाख कौटि रां थिसनदों। मख'नो गोनांदि, खालि गामियारि ओनसोलनि सुबुंफ्राल' नङा, नोगोरारि सुबुंफ्राबो बे पाक्कानि न'खौ मोननो हागोन। बे सरकारि न'खौ थामथि आथोन एसटि, एससि आरो माइनरिटि सुबुंफ्राबो मोननो हागोन। नोंथाङा pmaymis.gov.in वेबसाइटआव थांनानै क्लिक खालामहैनो नांगोन। बे सरकारि न'नि थाखाय आर'ज गाबगिरिफोरनाव आधार कार्ड थानो नांगोन आरो इनकाम फोरमानलाइखौ बेंक एकाउन्ट आरो आधार कार्डजों लिंक खालामनो नांगोन। बेनि अनगायैबो नोगोरारि सुबुंफ्रा पिएमएवाइ इउनि मावख'आरि वेबसाइटआव थांनानै pmayurban.gov.in आव क्लिक खालामनांगोन। खुलुमबाय। स्टुडियोआव दं आं किलिकां ब्रह्म। गोदान बोसोरनि समाव मोनसे गोजोनथाव खौरां। गोदान बोसोराव सरकारा रायजोआव 1 कौटि सरकारि न' होनो थियारि। रायजोनि साफ्रोमबो सुबुंफ्रा सरकारि न' मोनगोन। नंगौ, गोदान बोसोरनि समाव लाख लाख सुबुंफ्रा सरकारि न' मोननो थांगासिनो दं। पिएमएवाइ 2.0 नि सिङाव नोंथाङा गोदान नेमजों सरकारि न' मोननो थांगासिनो। थारैनो गोदान बोसोरा लाख लाख सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां लाना फैदों। मख'नो गोनांदि, सरकारा गोदान बोसोराव 1 कौटि सरकारि न' होनो साखाफारा आरो सरकारा पिएमएवाइ 2.0 नि जोबथा समखौ 5 बोसोरसिम बारायबाय। नोंथाङा बेबारनिफ्राय हानि न'आव थानो गोनां जानाय नंला। मिरु सरकारा क्रेडिट लिंक साबसिडि हगारबाय। बे सरकारि न'खौ बोसोराव 3 लाख रांनि खम खामायग्राफ्रा मोननो हागोन। लोगोसे पाक्का न'फोरनि थाखाय गंसे न'खरनो 1,30,000, 2,50,000 रां होनाय जागोन। बेनि थाखाय मिरु सरकारा 10 लाख कौटि रां थिसनदों। मख'नो गोनांदि, खालि गामियारि ओनसोलनि सुबुंफ्राल' नङा, नोगोरारि सुबुंफ्राबो बे पाक्कानि न'खौ मोननो हागोन। बे सरकारि न'खौ थामथि आथोन एसटि, एससि आरो माइनरिटि सुबुंफ्राबो मोननो हागोन। नोंथाङा pmaymis.gov.in वेबसाइटआव थांनानै।